मोनफैबाय बै करीमगंज टाउन दायो जोङो गुबुन मोनसे जायगानि थाखाय आगान सुरलांगासिनो दा दायो जोङो करीमगंज टाउनखौ बाय बाय होननांसिगोन जोङो दायो थांगासिनो सिलचराव जोङो हटेल बुकिं खालामना दोनहरखाबाय बेयाव थांनानै जोङो बेग सेग दोननानै गुबुन मोनसे जायगायाव थांगोन आरो गोदान मोनसे जायगा एक्सप्लर खालामहैनोसै नोंथांमोननोबो दिन्थिनोसै आङो जोबोद एक्साइटेड माला सहैगोन नंगासिनो दङ मानो होनबा गोदान जायगा नायनो जोबोद गोसो जायो आरो बेबायदि जे गोदान जायगा नुबा माने जोबोद मोजां नाङो गावखौनो गाव थ' नै दायो जोङो सिलचर टाउनाव हाबबाय बेनिफ्राय जोङो ससे थांबावनानै जोङो जोंनि हटेलखौ मोनसिगोन आरो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर फाइनाली जोङो 1 घन्टानि बारा लामा हान्थिनानै सफैबाय जोङो हटेल इलरायाव ओमफ्राय बेवहाय जोङो बेग सेग दोननानै दायो ओंखारलांनायनि सिगां जोङो टाउनाव रुटि जाग्रोनोसै मानो होनबा नैबे हटेलनि रेस्टुरेन्टआ खुलिथ'वाखै खामानि मावग्राफ्रा फैथ'वाखै आरो बेखायनो जोङो नै टाउनाव ओंखारबोबाय ओमफ्राय जों बेवहाय रुटि सुटि जानानै ओंखारलांसै आरो मानो होनबा जोङो दायो बिराद गोजान मोनसे जायगायाव थांगोन नालाय बेखायनो जानांगौआ एसे गोनांथार आरो मानो होनबा जोङो माला मोनजागोन मोनजाया गुड गैया नालाय बेखायनो जों बेयाव टाउनाव जाना लागोनसै आरो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय थ' दायो आं दंफैयो काछार डिस्ट्रिक्टनि नैबे नोंथांमोना नुदोंना एसे नायना लाग्रो खोन्थानायनि सिगां नुदोंना नुवाखै खेबसे दिन्थिग्रा लाबाय थ' दायो आङो दंफैयो काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे खासपुराव राजबारि नोंथांमोननो दिनै फारसेनिफ्राय दिन्थिलांगोन आं नोंथांमोना नायलांबाय था बेनि सिंनि गासैबो नुथायफोरखौ नोंथांमोना दिन्थिलांनो नाजागोन थ' नायलांबाय थादो दायो जोङो बिजानिफ्राय हाबबोबाय हाबनानै नै एसे नोंथांमोननो दिन्थिग्रोबाय ओमफ्राय नै बेजों थांबाय थानोसै ओरैजाय दङ नायग्रा जायगाफ्रा मोजां जायगाफ्रा बिजाय दं आरो थ' दायो थांनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै माखासेफ्रा थांग्रोबाय ओमफ्राय आं एसे उनाव थालांदों आरो मानो होनबा नोंथांमोननो भिडिअ बानायनांगोन नालाय थ' बेखायनो भिडिअ बानायबाय थानायाव एसे थालांबाय आङो माखासे थांग्रोबाय नोंथांमोननो आवगोलसिम थांनानै मा नुयो नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन आं फारसेनिफ्राय नै माखासे मानसिफ्रा बेयाव दंहैयो बिसिम थांनोसै नोंथांमोननो बेखौबो दिन्थिनोसै आङो नैबे नै वाल बायदि दङना बेजों थाबायगासिनो दङ अखाबो फैहागासिनो दं माने अखा मा जाखो दानो हायाखैमोन एसे आवगोलाव आरो नै हालायबाय जों लामायाव फैबाय थानायावबो अखा बिराद हाबोदों आरो जेबो नङा बे अखा सिनाया गोदान मोनसे जायगा नुदों आं खोन्थाखादोंना आंनि थाखाय गोदान जायगा नुबानो आं गासैखौ बावजोबो होननानै बिराद मोजां मोनोमोन आं गोदान जायगा एक्सप्लर खालामनो थाखाय डिजाइननिफ्राय मोनसे नुलायबाय माबा जाखो बेबा खोन्थाग्राबो फैयाखै नालाय जों रावबो डिजाइननिफ्राय दिन्थिना होनोसै खेबसे नोंथांमोननो खाथिसिम देखायना होनोसै आं दायो बे मोनसेखौ नायखांबाय ओमफ्राय आरो जे दंबावो बेलेग न' दंबावो आरो बेखौ नायनोसैलाय बेखौ नायखांबाय माबा बिनि हिस्ट्रिफ्राबा बेखौथ' मिथिला नालाय अब्लाबो नोंथांमोननो दिन्थिबायल' नोंथांमोना गुगोलफ्राव सार्च खालामनानै नायदो आंबो जेबो मिथिया आंबो एसे जाम्बासो नोंथांमोना गावनो नोंथांमोना गोरोंखा नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नायदो आरो
मोननै नायखांबाय आङो बैयाव मोनसे नायबाय ओमफ्राय दा नैबे मोनसेखौ नायबाय ओमफ्राय आरो ओजा थांबावनोसै आवगोलाव मा दंबावो नायनोसै आवगोलाव आरोबाव गोलोमलायबाय माथो गरमथार जायगाया बिराद मोजां खिन्थु हाग्रा बंग्रा एसे बारा जाबाय नङाबाथ' बिराद मोजांमोन बे आंनि न' नुनाया बेखौ पार्क बानायदोंमोन आरोना नाथाय पार्क बानायबाबो गैया सिङाव हाग्रा जाजोब्बाय मेनटेनेन्स गैया नालाय एकदम हाग्रा दुफौजोबना थाबाय बेखायनो माने दा बेयाव हाबजाला आरो हाबनोबो गिबाय आंबो मानि थाखाय हाबनो हाग्रा गोजा गासैबो माबा माबि थालाबायनो हागौना गिनांगौ ओमफ्राय नै एसे दंफां सिं सिं हाग्रा गेजेर गेजेरसो होननांसिगोन बेजोंनो थांगासिनो दङ आवगोलाव मानसिफोर थांगासिनो दं आरो मा दङ आवगोलाव नायनोसैलाय आं लास्ट थालांनायखाय जेबो मिथिला आवगोलाव मा दं गैया आरो फार्स्ट टाइम फैनायना जेबो एबो मिथिया बिबो मिथिया जेबो गुदि बिजौ गैयै भिडिअ बानायगासिनो दं आं माने जेबो मिथिगोरा आरोना बेखायनो जा नुयो आं थांनानै बोरै नुगासिनो दं नोंथांमोननो बेखौनो दिन्थिलांगासिनो दं खोथा बुंनो थाङोब्ला आं बेयाव फैनानै बारा गोसोखौ माने माबायाखै आरो आङो एसेबां माबा नाङाखै मानो होनबा मोनसे बेदि गोदोनि राजा रानि माबा मोनसे प्लेसाव फैदों होनबा गोसोखौ एसे बोरैबा नाङोना बेबायदि इन्ट्रेस्ट आंनाव गैया आरो मानि थाखाय मिथिया आङो माने बेयाव फैनानै खालि मोनसेल' बुस्थु मोजां नांबाय आङो बेयाव दंफां लाइफाङा मोजांथार आरो एकदम बेफोरखौसो नायथाव नायथाव नुबाय मेनटेनेन्स मोजां नुयैखाय नायनोबो बारा गोसोखौ मोजां नाङाखै आरो रुबाय ओंखारबोनानै नै बेयाव आरो लामा दङ बे लामानि ओरै बारनानै बेजाय मोनसे दङ नै बेखौ नायनोसैलाय लामाखौ बारनानै बेबायदिया मोनसेल' गैया आरो दंबावोनो बेनि थाखाय जोङो आरो सिङाव हाबलांबावगासिनो दङ नै बेयाव बाजार दं आरोना बे बाजार खाथियावनो एबा बाजारजोंनो सिथाबनानै दंबावो आरो लवगवफोर बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जों गुबुन मोनसे जायगायावसो थांनो होनना फैदोंमोन नाथाय बेवहाय जोङो अकस्मातै हाबनानै नायबाय बेखायनो आंबो भिडिअखौ बोरै बानायखो मिथिला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जनायदो माबायदि जादों जाया लवगवफोर नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय